गोजोन फुंबिलिनि बयखौबो बर' निउसनि गोदान खौराङाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। दिनैनि खौरांफोरावनो दङ। आसामनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि रुंसारि जुबिन गार्गनि थैनाय केसआव सानै PSOखौ हमनाय जादों। जुबिन गार्गनि थैनायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं, जायनि गेजेरजों SITआ दायो रोजाबगिरि सिकिउरिटियाव बिबान होनाय सानै अफिसारफोरखौ हमनाय जादों। आसाम पुलिसनि CIDनि SITआ सिंगापुराव आसामनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गनि हरखाबै थैनाय जाथायजों लोब्बा थानाय सानै गावारि रैखाथि अफिसार PSOखौ हमनाय जादों। आसामनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गआ थांनाय 19 सेप्तेम्बर खालि सिंगापुराव रुंसारि जादोंमोन। बिथाङा सिंगापुराव नर्थ इस्ट इन्डिया फेस्टिभेलाव बाहागो लानो थांदोंमोन। CIDनि SIT हान्जाया गोबाव समनिफ्रायनो जुबिन गार्गनि पार्सनेल सिकिउरिटि अफिसार महरै खामानि मावबोनाय नन्देस्वर बरा आरो परेश बैसबखौ हमदों। मैया बड' मिडियाम टेट क्वालिफाइ एस'सिएशननिफ्राय BTCनि MCLA देरहासार बसुमतारी बिथांखौ बरायनायजों लोगोसे LP/UP टेटनि जेंनाखौ सुस्रांहोनो थाखायबो गांसे गोसोखां बिलाइ गथायनाय जायो होननानै खौरां मोननाय जादों। मणिपुरनि लिनथय सानाम्बआव वर्ल्ड जुनियर जुड' चेम्पियनशिपआव मेडेल देरहानानै जारिमिनारि सोरजिदों। 7 अक्ट'बर खालि लिनथय सानाम्बआव वर्ल्ड जुनियर जुड' चेम्पियनशिप 2025 नेदारलेन्डनि जनि गेलेनखौ फेजेननानै ब्रन्ज मेडेल देरहानो हायो। लिनथय सानाम्बआनो वर्ल्ड जुनियर जुड' चेम्पियनशिप 2025 ब्रन्ज मेडेल देरहानो हानाय गिबिसिन भारतारि आइजो महरै जारिमिनारि सोरजिनो हादों होननानै खौरां मोननाय जादों। फिलिपिन्सनि लैथोआव 7.6 मेग्निट्युड गोहोनि बांग्रि मावनायजों गिख्रंथाव सुनामि खैफोद। फिलिपिन्सनि खोला ओनसोलनि लैथोआव 7.6 मेग्निट्युड गोहोनि बांग्रि मावदों। लैथोआव बेबादि बांग्रि मावनायजों सुनामि फैनो हागौ होननानै सानखांनाय जादों। बे बांग्रि मावनायजों दासिमाव सानै सुबुंनि जिउ खहा जानायनि खौरां मोननाय जादों। तामुलपुरनि नाग्रिजुलियाव कच राजबंशी हारिखौ शिड्युल्ड ट्राइब महरै गनायथि होनांगौनि दाबिजों सोमावसारदों। नाग्रिजुलि बाजारनिफ्राय कमतापुर हादरसा डिमान्ड काउन्सिल KSDC आव सुबुं गौमा दिन्थिफुंनाय हाबाफारि लानानै गोख्रों सोमावसारनाय हाबाफारि लानाय जायो। सोमावसारगिरिफोरा जोंखौ शिड्युल्ड ट्राइब महरै सिनायथि हो, जोंनो ST स्टेटखौ नांगौ, कमतापुर हादरसाखौ दाबिफिननांगौ, केल' जिन्दाबाद कमतापुर राजबंशी रावखौ संबिजिरारि गनायथि होनांगौ बायदि स्लगानजों तामुलपुराव अख्रां गोमसारहोदों। तामुलपुर जिल्लानि नाग्रिजुलि ओनसोलाव जानाय हेंथा सोमावसारनायनि उनाव नाग्रिजुलि ब्लक जौगाखां मावख'गिरिया हादरगिरि आरो गाहाय मन्थ्रिनिसिम गांसे लाइजाम दैथायहरो होननानै खौरां मोननाय जादों। गुबुन फारसे आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि खुगाजोंनो हारिनो ST नांगौनि सोमावसारनायाव गावसोरबो मदद दंफायो होननानै बुंनायजों लोगोसे बे सोमावसारनायाव गावसोरनि मावथिबो बाहागो लाफागोन होननानै बुंबावदों बिथाङा। दासिमनि खौराङा एसेनोसै। अन्नानै खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब बानायदो।